लाबायब्रा समायना मिथिंगा महरा नुदों समायना मिथिंगानि महरा फै नोंसोरो आंजों सावरायनो लामाया देन्जार अरुणाचलनि लामानो ओइ मबाइलानो गोलियां जालायथारदों दंफां बागान गोजा फिसासो होनदों हाजोखौ माबायदि सिबिजों जावखाना लामा बानायदों नै ओमफ्राय ओरैजाय जरासि थांबाय हाया नुदों गोजालाय तामिलनाडुनि बायदि हाग्रानि खिजुर ओइ नै फैबाथाय फैबाय थाथावथावथार जायगाफ्रा खेमलै नै हिनजावफ्रा नै जोंना नै नार्सारि नारें खमला अरुणाचलनि नै बरियानो कलम होनाय माबायदि रोदा थाङो नै रोदाया नै खमला बरिया अरिजिनेललै इयो खमलाया बिदिखौसो गायनांगौ गायबा अरुणाचलनिखौ मोजां जायो बिराद गोदै जाखायो बिदि दंफां माबा दानलाबायनाय नुबा माबा हादानसो नुलाय लाङोलां नङाबा अरुणाचलसो नै ओइ नै बिथिं ओरै आरो लामाया